हरथाम जाफैबाय हरथामाव फार्स्टआव बै स्कुलाव लाद्रा लुद्रा उन्दुथ'बाय बेनिफ्राय नैबाव दा केम्प लुनायाव हरनै जाबाय उन्दुनाया ओमफ्राय मा गामिनि नोंथांमोना गोजोनपुरि होनो गोजोनपुरि औ ओमफ्राय हजों माबायदि परिबेक जायामोन परिबेक जायनि थाखाय माने ओरै नोंथांमोना बेहाय थाफैनो गोनां जादों थाफैनो गोनाङा बे सावथाल माबा आदिबासिफोरनि थाखायनो दिगदार जानानै होसो जानाय थफ्ला थफ्लि लानानै खारबोलाबायनाय जाबाय सावजाबाय नालाय सावनायाथ' जोंखौ एसेबानो मोनबायमोन आरो होमबाबो जों दोरोदखानाय जादों आरो सावनो मोनासै पुलिसफोर फैनानै सावनो नागिरदोंमोन औ सावनाया जोंनिखौ ओरै बैसिम फैखाबायमोन जोंनिया ओरै नर्थ लंकापारा गोग्लैयो नालाय ओमफ्राय बिदिनो सोरनाबा ओंखाम संग्रा सावजाबाय सोरनाबा गय सावजाबाय ओमफ्राय सोरनाबा न' उन्दुग्रायानो सावजाबाय सोरनाबा ओंखाम संग्रा सावजाबाय मा गामि बे मा गामि बियो जों दा थानाया सावनाया नर्थ लंकापारा ओरै उदालगुरि 9 नं लंकापारा 2 नं लंकापारा ओमफ्रायो गरसिंपारा दङ जों गामि दरब्रैया सावथालजों बेंजाजोबनायखा आरोना ओमफ्राय दाख्लैहायबो जाजेननायाव सावथालफोरजों मोगा मोगि बर'फोरा गावलायलायनाय जादों बर'फोरनावथ' हाथियार गैयाना बाथुलजों बर'फोरा बाथुल लाबाय आरो बिसोरा सावथालफोरा आदिबासिफोरा माबा लादों आरो थिरजों ओमफ्राय खाथिजों खाथिनो गावलायलायनाय जादों आरो ओरै गावबा ओरै बिङो ओरै गावबा ओरै बिङो ओमफ्राय न'आबो बिसोरो ओरैनि ज' जानानै ओरै साहा खनानिया सावफैजोबदों जाहैदों ओमफ्राय ओरै होसो हरबा ओरैजाय साहा बागानाव बिङो जोंनाथ' ओरै ज' बेंजोबनाय ना सावथालफोरा दा बिदियावनो लानानै खारस्लाबोनो हायासै जि जोम गाननाय जोमनाय बुहुद खस्थ' मोनबाय हरनै हरथाम गोजोन उन्दै उनला लानानै लोमजासावजोब्बाय गगा मोननाय लोमजानाय जाजोब्बाय ओंखायनो दा न'आव थांनो हानाय बायदि सरकारा एसे एक्सन लायोबा जों मोजां मोनगौमोन आरो सरकारा मोनसे बेबस्था खालामदों बिथांमोना सिकिउरिटि पुलिस फाथायहरदों CRPF फाथायहरदों बेनिफ्राय नोंसोरखौ बेहाय लांफिननायनि बेबस्था खालामदों जोङोथ' पुलिसनि जोंनो बेयाव मोनसे केम्प नांगोन थाना बायदि नांगोन ओमफ्राय डिउटि नेनांगोन जों होनबा जोङो थांनानै थाहैफिननो हागोन आरोना ओमफ्राय जोंथ' दा मावनानै जानो थाखाय आखाइयाव फैया नालाय जेबो मावनानै जानो हानाय नङा नालाय सरकारा एसे एनै रेसनखौ जोंनो हरनांगोन जेन'बा ओरै सावजानायफोरनो न' बां लुनो थाखाय गाननाय जोमनाय सावजानायफोरनो गाननो थाखाय जि जानो थाखाय आदार जोंनो हरनांगोन आरोना सरकारा जों बेखौ लुगैदों जोंबो बेसे न' गारनानै बेबायदि थानो हानो जोंनो थांनानै थाहैनो हानाय बायदि जोंनोबो माबा नांगौ आरो जोंनोबो थांनानै थाहैनो हानाय बायदि नांगौ सरकारा दा जि सरकारा आखाइयाव लायो मोजांखौनो लानांगोन जोंबो मोजां बेबस्था लानांगोन औ जों बेखौनो लुगैदों आरो जाहाथे जोंनि न'खराव जोंबो आलो गोजोनै बिसि फिसा लानानै संसार जानो हायो जोंहाबो उन्दै उनला फरायनाय दङ मेट्रिक एग्जाम होनांगौ PO फाइनाल होनांगौ उन्दै गथ'फोर फरायफुनाय दङ आरो बेनिफ्राय दाख्लैनिफ्राय साननै जाबाय ओमफ्राय मानो थाखाय बिदिनो सावथाल दावराव जानायनि थाखाय ओमफ्राय मा क्लासाव फरायो आं क्लास 10आव फरायो एबार मेट्रिक होगोन स्कुला अबे स्कुला गुरुबासा ओमफ्राय दाथ' एग्जामा मालानिफ्रायमोन एग्जामा फेब्रुवारि 10 ओमफ्राय मा बुंनो सानो सरकारखौ माबा बुंगोन नामा जोंनाथ' एग्जाम जागासिनोबावमोन दा एग्जाम जागासिनोमोन मोनथाम जाबायमोन आरो साबजेक्ट मोनथाम ओमफ्राय बिदिनो नै फरायनो सुबिदा मोनासै एग्जामाबो बन्द' जानानै होबाय आंनि मुङा कबिता बसुमतारी आं कारिगाव हाइ स्कुलाव फरायोमोन एबार मेट्रिक होगौमोन आरो दाथ' नै जोङो सावथाल दावरावनिबो ओरै फैनांबायना फरायनो सुबिदाबो मोनासै बिदिनो न'आवबोथ' थांनो हायाना दा बेयावनो थाथ'नांबाय आरो मा बुंगोन माबा बुंगोन सरकारखौ थांफिननो गोसो थांफिननाय माबा होनांगोन आरो जों थांफिननांगोन न'आव होनबाथ' एग्जामाथ' खथि जाबाय औ टेस्ट जाबाय थादोंमोन नामा टेक्स जोंना जाखांबायमोन ओमफ्राय बिसिना जागासिनोमोन जोंना टेक्स जोब्बायमोन दा मा बुंगोन जे सरकारखौ माबा बुंगोन नामा जे नोंसोरनियाव मोजां पुलिस फाथायहरनांगोन सिकिउरिटि फाथायहरनांगोन होनबानिया नोंसोर मोजाङै थाहैनो हागोन परिखाखौ मोजां लिरनो मोननांगौ माबा बुंगोन नामा जोंनो मोजां फरायनायनि सुबिदा होनांगोन आरो मोजां फरायनो मोननायनि एग्जामाबो खाथिसै नालाय मोजां फरायनायनि सुबिदा नांगौ जोंनो एग्जामाव मोजां लिरनो हानायनि फरायनो हानायनि न'आव थानानै मोजां फरायनायनि सुबिदा नांगौ जोंनो